ini kampanye itu positif. Yang pamit কিন্তু নরমালি খামালে কোন অন্তি engo gel likhar ma simisi gel ne Blackena hambai जों तिनि सासु पेसिओ जों अरो बुबाग्रा नासामनि सालो साफ सुथरा खालायनायनि बागै आमसायनि तिनि लुकुरंनो तैयै जों अरो फायसक फैसा तिनि सासु पेसिओ साफ सुथरा खालायनायनि सिगां आं कायसे सानानै मुसुंगो सासु पेसिनि कायसे लाइबुमा दंगो तिनि सिनि आंकेल एमएलए दंखु सासु पेसि न बनो अरो तुइ फायो बेखाय बिनि कायसे लाइबुमा बेखाय तिनि बुबाग्रानि आसायमानि सालो साफ सुथरा मानजा फैमानि बागै ब्लाइकेनो बनो खाका हामते हामजामा याफारो तिनि बुबाग्रा 42 बोसोर पारुंगै तिनि 43 बोसोर याफिरि रुवानो एकाकाय बसावो बसिनो दागिवो आनि आसायमान सालोनो र केकारादि जेखने महिलार कुसुंगै बिबन जाब्रा रंग दंगाबनो साफ सुथरा खायदि गरि रंना माइरु मुदिदि चेहरा सिखला रंना फुटबल रंग मुथुंगै बरंना खातु मुदिदि अमतिखाय दागि मानि बागैनो तिनि चासु पेसिओ जों जे साफ सुथरा खायनानि आबो कायसा आबुनि पार्ट एकाकाय सुदु चासु सिमिया तिनि गोबां मा आमसायनो तिनि खेलांनाय ताय बिबन जागाव पग लामुंनाय एका अमतिखायनो चासु वो जों तिनि खायनाय सुदु चासु पेसि सिमिया जों गाना गिनि लामा रंनो जों तिनि फारै आखुयै साफ सुथरा आखाय तंनायनि बागै न कायसा फोरोंमानि आखाय बुंगो एकाय जाहाते चिनि बर रक जों साक गाहाम तंनायनि बागै जों साफ सुथरा तंनायनि बागै बारिनि नक बारिनि किनार कुनु रक जाते गोसों खाय तंनायनि बागै जों अ जे साफाय मबो कायसा जोंखौ लामा खुनुगुरि माना मुंजागवा काय ताम सानाय जों बुबाग्रानो आसायमानि साला बिनि बारदिनो बनि आयु ब्लक खुन हिनि जों सानानि नायो बुबाग्रा आयु ब्लक खुन एकाकाय ब चिनि दफानि बागै चिनि अ हानि बागै ब सबा तेबो खान मानै ब खालायना नुखुन ब तेबा आयु ब्लक इ तंखुन मसना तिनि दिनि आसायमा तिनि के नरक बो थायो खायजाना तिनि साफ साफा तिनि सिन अरनि अंको अमना कारि ब हेजामारो खायनाय एकाकायनि काटलामारो खायनाय एका अमना कारि सिखन एवारनेस प्रोग्राम गोबां मा जागा दङ बरकाथला फुटबल के मैच दङ कमते गोबां मा आमथायो न खायजाक दङ सुदु चिनि अ सदर नर्थ सिमिया सुदु सिमना कन्स्टिट्युएन्सि सिमिया मानदाय दङ गोबां मा आमथायो जेखने सारतिफ्रा जेखने चिनि बुबाग्रानि मथा दङ चिनि बुबाग्रानि थानसानि मारि दङ आरो न तिन गंनायता तिनि पान्दावनाय बा साफ सुथरा र बा बिबन प्रोग्राम तिनि बेलाखेनो जों खातं थगमानि साल तिनि टाउननि हिमालय तिनि चिनि बुबाग्रा प्रदुत किशोरनि कथार आसायमानि साल म सालनो रिक्सावैनो जों तिनि आरो चाचु बाजार पिएचसी सदर नर्थ आमसायनि बिसिंग ताव जे तिप्रासा आमसायनि जतन हास्पाताल कतर हनि मानो अ हास्पातालनि याक्सि याग्रा जत तंमानि जों तिनि बुबाग्रानि दागि मुंबाय जों आरो साफ सुथरा खायना फायलायजाक आरो चिनि बरं गोनां चिनि भेटेरेन लिडार रन्जित देव बर्मा बेकरें
সুরেন তাই অন্যান্য চিনি লিডার তংবাयो নির্মল দেব বর্মা সং তংবাयो जों তিনি ম পুরা সদর নর্থ মানে বিশেষ করে সিমনা কেন্দ্রনি বিসিঙ্গ হেজামারা ব্লকनि आन्दार अ कतर हास्पाताल अबनि परेनो गोबां मा आमसाइनि जे हास्पाताल तंमारनो जानजेन आमसाइनि चिनि सिक्लारो ख्लायनाय अबनि बागै जों तिनि अबनो कक खसाना मुसुङो जे म हाइकाइनो चिनि अ त्रिपुरा हास्तेनि चिनि जत त्रिपुरा सा आमसाइनि बेबाक साया सुगिया माने तमने बनो लामा हामिया दा माने बलंगै टंका बाजार नायथोग्यां टंका बरकनोबो जों साफ सुथरा ख्लायमांखाय बेलाखान जानाय एबं हास्पाताल विशेष के हास्पाताल तब कम करोनानि जराओ म हाई जराओ साफ सुथरा तनि मांखांखाय बेलाखे हामनाय बरकनो एवारनेस खालामनाय जतन जों सानाय मार्क्स थुबदि हासालखाय तंलायदि म सेंग्राया करोना अनेक समय बरक मने खालायो सेंग्रा किन्तु आसल सेंग्राया म हायुं कतर गोबां मा बरक अ बेमार बाय जरा इयानि सिखांनो अनेक बरकनो जानारि बायखा अमा हाइकेनो जों तिनि केसाना मुसुंगो जतन साबधान तंनांथं एवं अमा हाइकेनो जागा करं करं जागाओ साफ सुथरा खायबाय जाथों एवं अरने हयतो जों साना मुसुंगो तेकायसा चिनि सिक्ला रक चिनि स्राय रक चिनि बुरि रक चिनि स्राय रक जे ड्राग्स जे हामिया लामा थांतंमानि आरो हयते आरोनि हयते जोंनो चिनि बुङा बुफां हजांनाय रक आमचाइनि जरा सिनाय नुनाय हिननाय रक बरकबो अन्तत एवारनेस खायनाय आमतुइ जुरि तंखाखा बरनबो गाहाम लामा तुमनार बागै जों तिनि म बुबाग्रानि म आसायमानि सालो जों कयो ताइ करै इंगै तंखा मासे इंगै तंखा पाराव रुगा रुगि इंगै तंखा बरनबो जा मानतै किसा मिसा सुबाना बागै जों तिनिनि अरक हयते बुबाग्रानि आसायमानि अ सालनि हयते आं कयनाय मुसुं हामबाय।